गुरिया दं आंजों जोंहा आब'नि फिसाजोआ ना सिनायखायो दा जोङो थांगासिनो बङाइगाव गरम बोथोर फैबाय नालाय कुल्फि जानो लुगैदों कुल्फि जाहैनोसै जोंहा बङाइगाव आइ लाभ बङाइगावआव नोंथांमोना नायबाय था आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला दे गुरिया नै गुरिया हाय दे हाय हाय लेवदों गुरियाया बङाइगाव मामाइनि भिडिअखौ नायबाय था होनलाय आयै हाय लोगोफोर जोंनि भिडिअखौ नायबाय था जों थांबाय थानोसै जाबाय दे अनथावथावथारलै गुरिया जोंहा मोनफैबाय नै आइ लाभ बङाइगावआव आरोबाव खनसेबाव कुल्फि जानो फैदों दिनैहाय जेबो गैया आरोना रानला जोबबाय बिबारबो गैया दैबो गैया थेवबो कुल्फि जानो फैबाय गुरियाबो जागोन ना गुरिया नै नांगौ दालाय गुरिया नांगौ बिलुन नांगौ इखो बिलाय मोनसे बेखौ बेखौ मोनसे ada guria nih apa dah anda खाना खासिगौमोन ओइ मोजां हो बिबारा मोजां बिलुना मोजां बिलुन होनबाय मोजां ना बाबा ओइ बे बाबा नङा ना हालाय बिलुन होनलाय नालाय ओइ बेरफुगोनथ' बियो दुमगोनथ' दुमगोन बिलुन होनलाय मोजां ना फैदो गैला बोरो बिलुना गैला बिलुना बोरो बिरफुबाय अ गाइस बिलुना बिरफुबाय गुरियानि बिलुना दावनानै बुंबाय बादावलायदो गथ'आ माने नागिरगासिनो बिलुना बोरोलाय र' दै थ' गाइस नै माने बिरफुनायनि रिजोना मा होननानै बुङो हायावहा बुद्रुदोंमोन नालाय गुना अहो हा नङा नै बे गुनायाव नांबाय ओमफ्राय बिलुना दाव होनबाय ने बियो माने आङो बेखौ फट' लानो दामि होनदोंमोन माने फट' लानो जिरायनो होदोंमोन आङो माने जस्ल'नो होदोंमोन बेयावनो दोनबाय दा बिलुनखौ हायाव आं दाना गुनायावसो नांनानै बिरफुबाय दा बायफिनगोन दे बायफिनगोन ने दुमोनबाय गुरिया दुमोनबाय आयो लागोन माने बादावलायदोंमोन नागिरबाय बिदिनो दुमोनबायनो दे दुमबाय दा बोरो बिलुना बोरो नायलाय बोरो बिलुना बोरो दुमोनबाय होनदो
दैयानो गैला नै थाबायदो दसे थाबायनोसै लंपेन्टआ लंपेन्टआ जोंहा बेरायखांबाय एसे गेलेबायबो खारलाबायबायबो गुरियाजों ना गुरिया जोबोद मोजां मोनदों खोमा गथ'आ खारलाबायनो लांदांना आरो फैफेराखैना गथ'आ बिदि लकडाउनाव जन्म मोनो नालाय बिराद खम बेहा ओंखारनाया ओमफ्राय देरसिनासो बिराद ओंखारनो मोनदों आरो थांफानो मोनदों जेरावबो ओमफ्राय बेहा ओंखारनो मोनाखै ओमफ्राय बिथांखौबो लाबोफाबाय माबायदि मोनदों जायगायाथ' बेरायनाया थिगानो मोजाङानो हिटआनो दा बेरायखांबाय फट' लाखांबाय मोननैसो दा नेक्स्ट लांबावदो बबाव लाङो नेक्स्टआथ' मोनाबाय थांनांसिगोन न'आव एसे थांसै थेवबो एसे बेरायसै ओमफ्राय बेहाय बेफोराव दै दंजोबोमोन हो दा रानजोब्बाय दैया ओमफ्राय बैजों कालारिं माबा लाइटजों माबा दै गयोना साइज नुथारदोंमोन आरोना ओमफ्राय दा दैया गैया नालाय गैला बा जोङो थेवबो बेयाव मानसिफोरा एक्सुलि मोनासि बांसिन जायो आरोना बैथिं थांखोना जोङो आइला बङायाव नायनो फैदो दसे थांसै बैथिं आइला बङायाव ना आइला बङाय लिरनाय दंना मोजांनो नायहैला होनदो फैलाय हायलाय दे दे होनदो होन दे होनदो लाजिलायो दा बायफिनमोन बिलनखौ दा एकदम मोनबाय प्रियाया जोंना एन्जेल नाम नालाय एयावनो फैखादों नै ए दिदि दामि नों थिखोलाय इयाव थिखो इयाव औ ए नङालै इयाव सिगाङाव नोंना माबा नाम एन्जेल बेखायनो बियो एयावनो थाफैखादों ना दा जोंहा थांसै आइ लाभ बङाइनिफ्राय नै मा मिन्दों नो बामबाय फैलिरां बामफाला दा जोंहा थांनोसै आइ लाभ बङाइगावनिफ्राय ना कुल्फि जानोसै ना थ'दो मा जायो मा जाया कुल्फि आंथ' मम' जागोन मम' आंहा कुल्फिसो जागोन हा कुल्फि होनलाय गुदिया कुल्फि होनलाय कुल्फि आंखौ जागोन कुल्फि आइसक्रिम है आं कुल्फि जागोन कितना देना एक अभी नीचे वो बेव मुनको कुल्फी खाना था कुल्फी नहीं है अभी कुल्फी आपको 5-7 दिन बाद मिलेगा कोई बात नहीं आपका यहाँ पे मिलेगा काफी दिन बाद कोई बात नहीं कुल्फिखौ मोनासै आं बैथिं जाहैगोन होनबाबो बे बिसालनि गाहायाव मोनोना कुल्फिखौ बेलेग जायगायाव जाहैनोसै ना औ आइसक्रीम दुकान भाई ये देखो कुल्फी देना अभी हम लोग कुल्फी खाएगा नागरे कुल्फी को मोनफैबाय जोंहा नै ये देखो कुल्फी लोगोफोर कुल्फि जाखांबाय मिल्क बादाम मिल्क सिल्क मस्त जोक मारा रे या हंस रे हलकट हंस सालाया गिदिं आंना ओमफ्राय एबार जानोसै जोंहा मम' जानोसो फैखादों बेरायनोसो फैखादों गुरिया मा नायदों नालाय नै गैया मम' जानोसै मा जानो होनलाय मा जानो नोङो मा जानो होनलाय मम' जानोसै होनलाय हामा जे मम' जानोसै होनदो ओरैहाय मम' जानोसै होनलाय बाहाय
보세요. 뭐뭐? Gotoman. Mama gotoman. Mama zabain lại. Hắn lại cứ dia. Ấy, cứ lấy bay đã. Nếu Momo ra được. Momo ra bay hắn lại. Dia. Đi hơn, đi hơn, đi hơn. Đi hơn được đấy. Hơn được. Momo ra bay. Dia, hắn lại. Ấy nè nè. Dia, dia Momo ra bay được đấy. Momo ra bay được. Hơn được. Mình phơi bay nuao nơi khâm xin bay lại đã không là lấy gì hả? Đâu ra mình phơi bay em ra ai mình google nữa, bini bisa Momo lawa dengan mình, because ra bay ada na, ayah bisa dengan, saya dah bawa saya ni, orang kun bahaya. Đây, đây google đây, google đây, bye bye được đấy, bye bye được đấy, bye bye. Google đi bay, tôi share bay. Ayo, kosle bang ni sana, Google ya. Ush, mana biji dengar, na Google ya. Ni mau macam apa? Macam apa? Đúng rồi. Nè, guri nè, nè. Telegrapher dinini video ko zabzasinai nanta kaya gazanai thabai bidino naibai tha bidino supporter bai tha gazanai mono arona to angni video ko zabzasinai nanta kaya gazanai thabai खुलुमबाय bye bye good night Bye bye. Good night.